Wah, Bajwi नुवाखै मालाय बोरैबा मेगा खामबायलै मोजांथार नुबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो गाइस आं रेडि जागासिनो जोंहा आदानि हाबायावहाय थांनो थाखाय जोंहा आदा माने जोंहा आनैनि फिसाला ओमफ्राय बे हाबाया जागोन माजबातनि डिमासांगा होननाय गामियावहाय आरोना स' बेवहायनो दायो जोङो दख'ना गाननानै आरामसे रेडि जाखांनानै थांगोन पुरा फेमिलियानो थांजोबगोन जोंहा जास्ट जोंहा आदायाल' थालांगोन आरोना मानो होनोबा न'खौ नेनांगोन ना नङाबा सिखाव हाबजोबगोन ओमफ्राय बेबायदि नङा आदायाबो थांगोन दसे उनावहाय खिन्थु आदाया दा थाथ'गोन आरोना जों फैखांबा आदाया उनाव थांगोन होननानै बुंदों आरोना आदाया स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दायो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे बाथ्रा शेयार खालामनो होननानै सानदों बेनो जाहैबाय दाथ' बिराद गाज्रि पलिउसना जेरावबो बहाबा खम बहाबा एसे बारा बांसिनानो गाज्रियानो जालांगासिनो आरो लोगोसे नोंथांमोना बांसिनानो जुदि बाहेरावहाय ओंखारो बाहेरावहाय खामानि मावनो थाङो बा बेरायनो थाङो बा जेरैहाय आंबो दा बेरायनानै फैखांबाय आरो आंनाथ' खामानिया बेरायनायानोसै बेरायहैनानै मानानै स्किना ओरैबायदि गाज्रि जायो माने पलिउसना आजिखालि मोजां नंला नालाय स' बिनि थाखायनो जोंना स्किनावहाय गोबां प्रब्लेम्सफोर नुजानो हमो आरोना जेरैहाय एक्नि अपेन प'र्स पिगमेन्टेसन बेफोरबायदि गोबां रोखोमनि प्रब्लेम्सफोर जानो नागिरो आरोना पलिउसननि थाखायनो स' बेफोर प्रब्लेमफोरखौ होबथानाया गोबां इजि जानानै फैबाय दा मानो होननानै बुङोब्ला मोनसे प्रडाक्ट्स दङ जायनि हेफाजाबावहाय नोंथांमोना बेफोर प्रब्लेम्सफोरनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आरोना स' बेनो जाहैबाय नेचार शियरनि प'र्स एन्ड मार्क्स प्रिमियाम फेशियल अइल स' बेखौ इउज खालामबाथाय नोंथांमोना बेफोर पलिउसननि थाखाय जानाय गासैबो स्किनावहाय प्रब्लेम्सफोर जानायनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आरोना स' बेखौहाय माबोरैहाय इउज खालामो फैदो दानि आं नोंथांमोननो दिन्थिनि स' गाइस नै नेचार शियरनि प'र्स एन्ड मार्क्स प्रिमियाम फेशियल अइलनि पेकेजिंआ बेबायदि आरोना ओमफ्राय नै बथला ओमफ्राय दायो नोंथांमोना साफायै मोखांखौ सुना लाखांनायनि उनावहाय नैबेखौहाय फिउ ड्रप्स मोखाङावहाय सार्कुलार मसनावहाय नोंथांमोना मासाज खालामनांगोन आरोना स' आंबो मासाज खालामनानै लानोसै ओमफ्राय बेयावहाय दङ मरिंगा अलिफेरा बियो मोनसे नेचारेल हार्ब आरोना बेयावहाय दङ एन्टि अक्सिडेन्ट आरो एन्टि इनफ्लेमेटरि प्रपार्टिस ओमफ्राय बेखौहाय बांसिन आयुर्वेदायावहाय इउज खालामनाय जायो आरोना आरो बेयावहाय बांसिन क्वान्टिटिनि भिटामिन ए सि ओमफ्राय केलसियाम पटासियाम बेफोरबायदि दङ आरोना ओमफ्राय बेफोरो जोंनि स्किनावहाय पिम्पल्स मार्क्स अपेन प'र्स इउभि रेस प्रब्लेमफोरनिफ्राय जोंखौ प्रटेक्ट खालामो आरो लोगोसे जोंनि स्किना बिराद हेल्दि जायो आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय आं माबोरैहाय इउज खालामो बेखौहाय नोंथांमोना दैलि खेबनै इउज खालामोबा बांसिन मोजांसिन रिजाल्ट मोनगोन आरो बेखौहाय नोंथांमोना हौवा जा हिनजाव जा सानैबो माने इउज खालामनो हागोन स' बिराद मोजां बे मोनसे प्लास पइन्ट स' गाइस नोंथांमोना माखौथ' नेनानै दङ थाबैनो थांनानै नोंथांमोनाबो अर्डार खालामदो आरो इउज खालामदो आरो लोगोसे बेफोर जोंनि स्किनाव जानाय प्रब्लेम्सफोरनिफ्राय बारग'नो नाजादो स' बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आं अलरेडि लिंकखौ होनानै दोनगोन आरो लोगोसे बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव आङो पिन आप खालामनानै दोनगोन मा थांगासिनो जों दा दिमा सांग्राले दिमा सांगायावहाय मोजां मोनोना गाइस आंखो थांगासिनो मायाव नोंसोरखौ मोजां लानो रं Alam, gusto ko pinag wala. Karani ko dun tanaka. Ako boibw ba si gozo na tanane. Ani kan mo gede ani mana minna. Ay minna ho. Deso bete. Ang mini ba karin nule kon kung iga ni ka. Wala ko kuli kontong sira. Ini hata ya. Thau sulele nang bay nuwakay jahaniya. मानसिफोरानो बिराद लनद्राय ना आंल'सो रानथें बेनि थाखायनो गारिया थावा बिराद जाबाय नुदा गाइस जोंनिया मा बायसा सा बागाना माजे माजे ama pada lamba tetel pata छोटा रे कत मोजां जोंनि जायगाफोरा नुदो
हायो नोंसिनिया बिदि हायो जि मोजां हाजोखौबो नुवाखै बिदिनो आंबो बिदिनो नुदों नै सफायबाय सफायनायालाय गारिफोरानो नै दोननो जागा गैला मबेथिं दोनबावनो दा मबेथिं दोनबावनो सान्दुंबो गोसाथार ओमफ्राय इसोर थांग्रोनो नागिरबा नों फैबाय थानांगोन माथो ओइ नाराथिं थुदो दे होमबा ओंखारनोसै जोङो दे जाखाबाय दा हाबायाव हाबनो मोनासै नै बिराद आंनि फेमिलिनि मानसिफोर लोगो मोनबाय बरिया गोजोनबाय गोसोआ बरिया बिदिनो माथो नांगौ आंखो फाइनेलि गाइस दासो नै जोंहा आदा सोमखोरनि हाबायावहाय एन्ट्रि जानो हासिगोन नोंथांमोनाबो आंजों थफादो नै हाबलांग्रोनोसै जोंबो ओमफ्राय मानसिफोराथ' जाहांबायमोनानो नै माने जोंहा आदैया माबोरै आदा होननानै आं दहायनो खिथाखांबायमोनदां जोंहा आनैनि फिसाला माने उन्दैसिन आदैया बे आदायानो लास्ट हाबा आरोना बिस्रानि आब' सानै दंमोन आब' सानैबो हाबा जाबाय ओमफ्राय दा बे आदा नै दरा गोदाना जोंहा आदाया बाजै मोननायखाय बिराद मिनिलायलायदोलै बा बिराद दुगा माथो नोंलाय बाजै मोननायखाय मार खुसि जादोंलै मालायसो हाबाबो मोनजाबाय जोंहा ओमफ्राय नै डेक'रेसना बिराद मोजां खालामदोंमोन आं मोजां मोनदोंमोन सिम्पोलहैनो ओमफ्राय गोबां आलासिफोरबो फैदोंमोन आरो फैबावगोन सिंगारफोरबो दंमोन आरोना ओमफ्राय जोंलाय माथो खालामबाय थानो एसे एनै फट' सट' उथिबाय आरोना गेटआवहाय एसे जोहोलि मारिबाय जोङो थैथां मिनिदोंमोन मिथिबायना मानो होनना बुंबा आंथ' इदिना थेख्लाखौबो लाङाखै नानियाबो थाङासै नानिया माने न'आव थांबाय आरोना न'आव गोबावदो फैनाय जायो होननानै बिमाखौ लोगो हमनो थांबाय ओमफ्राय थेख्लायाबो एग्जाम दंमोन थांनाय जायासै ओमफ्राय लावदुमाबो न'आव फैदोंमोन ओमफ्राय दा भिडिअ लानो थाखाय मानसियानो गैयामोन सासे गथ'खौ लानो होदोंमोन बिराद मिनिथावना लाबाय थादोंमोनलै नै हा मानि माबा माबि लाबाय थादोंमोन बेखौनो जों मिनिनानै थैदोंमोन जोंना बिलोगोआ दिनैसो लोगो मोनदों
Maka, apa tuh kayak mwjang sih? Angni kok susah juga. Malah hil kan tuh ya. Đây là được. Rene Bibian nih. Mwjang pemahau जोंहा बिहामजो लाबोनाय जों हाबा जानो फैदों नै आंनि आदानि फिसाजों जों गासिबो आङो बाजै आंनि आब'नि फिसा जों हाबा जानो फैदों नालाय दा बेयाव जों एसे फट' साफाय जादों नोंथांफोर हामा मोननो नाङा लोगोफोरा फैयाखै दा लोगोफोर फैबा जों ओंखाम एसे जानानै जों थांनाय जासिगोन मोजां गाज्रि जों जागा नायनो फैदों बिनानावनि हाबानि न' फैदों नालाय जों मोजां मोजां जानानै जों थांगोन Very good, ane no? Thank you na bukan deh. सिम्पोल थेंक इउ जागोन दे Korea. मोजां बाबा हाबाबो आलासियानो फैनायालाय बिनानावनि न'आव बिहामजो लाबोनायालाय बिजानि फिसाखौ बांबाय बायदों हनै मालाय बिहानि बायनाय बामनो लुगैबायो नङा होमबा मोजां हाबाबो गाबबाय गासिबो लुगैयावनो गाबबायसो जाखांबाय जोंहा दासो जावाया फायबिसै ओंखाम जावाया फैदों बाजै गासिबो बिहामजो जानाय फट' मोनसे लादों जोंना बिजामादैबो दङ फिसाफोर गायाव लाबोदों गायाव नायनानै ओंखामखौ आराम जाना थांगोन जोङो बिनानावनि न'आव फैदों नालाय लाखैनो ओंखामखौ जानानै थांगोन आरो जों हर थांनानै थानो हाया जों लाखैनो ओंखामखौ जानानै फट'ल'सो दा फट'ल'सो लादों दा माथो बुंनो मोनखो फट'ल' लादों दा ओंखाम जानानै थांनोसै लाखैनो गोबां जोंहा जोंनि बर' मेथाइ खनगिरिफोर गोबां दंफैयो बेनिखायनो बयबो जाखिनि बे हाबाथिलियाव नुजाथिफैनाय साफ्रोमबो न'खरनि आरो गामिनि बयनिसिमबो गुरै मदद होनाय थाबाय दा जोंहा बे समाव दङ जोंहा आगबारि बे समाव सिनायथि नागिरदों जोंहा बर' मेथाइ खनगिरि जोंहा जोंनि बे हालामनि जोंनि मुंदांखा बर' मेथाइ खनगिरि मानगोनां रिनल दैमारि नै रिमल दैमारि फैदोंमोन नै ओमफ्राय आरो सोमखोर दैमारि ओमफ्राय आरो उत्तमबो दंमोन आरोना गोबां आर्टिस्टफोर दंफैयोमोन ओमफ्राय आङो नोंथांमोननो इन्ट्रडिउस खालामहोनोनो समखौनो मोनासै बिथिं फट' लाबाय थानानै ओमफ्राय ओंखाम जानायखौबो आं भिडिअ लानाय जायासै आरोना
हाबा बोथोर ना जुलिनि देंखो खनगोन दे आङो आखाइ हमनांगौ रायजोफोर MC दैमारि बिथाङानो बर' सावथुन मुलुगनि एक्ट्रिस इउटुबाराव गोबां भिडिअ दङ बिथांनि गोबां मोजां मोजां गोसोआ आंनि जायो गोसोआ आंनि हामखु जायो गोसोआ आंनि जायो गोसोआव फराय बुरजा मानसि जाबायमोन नै बेलासेयालागै दानियाथ' बेलासेयावसो जाहैखायो नालाय बांसिनानो हाबाखौ ओमफ्राय सिंगार फैनायजों लागजों बिराद लोब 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 मानसिफोर जादोंमोन आरोना आलासिफोर ओमफ्राय दामा मोसाबाय नै आंबो जा मोसानो लुगैदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि भिरमोन आङो इमान भिराव थानो हाया माने बोरैबा मोनो ओमफ्राय जोङो नायबायल' थाबाय आरो ना इन्ट्रेस्ट खालामबाय गोसो सिङाव मोसाबाय आरो आंथ' मेथाइ दामनाय खोनाबा थानो हाखाया नालाय ओमफ्राय नै जोङो फैनोसैमोन आरोना ओंखाम जाखांबायमोन ओमफ्राय बाजै गोदाननिफ्राय गय खान्दिसे जानो लुगैनानै थांबाय आरोना खाथियाव ओमफ्राय जोंहा बाजैबो दङमोन खाथियाव जोंहा बाजैखौ दिनै पाउडार साइसथार नुदों मेकआप खालामनायखाय मेकआप खालामाबाबो साइसखा जोंहा बाजैया होमबाबाबो आरो माने मेकआप खालामो साबसिन नुयो नालाय ओमफ्राय उनावहाय नै जोंहा आब'बो दङ आरोना खाथियाव ओमफ्राय नै बिराद बुरजा मानसि जाजोब्बाय थानो हाला ओमफ्राय जोङो न'आवहाय फैबायमोन आरोना गासिखौबो माथो होनानै भिडिअ खालामनाय जायासै ओमफ्राय न'आव फैखांनानै नै बेदर सावना जाबावबायसो हर दरसे जानो होमबा संख्रियाखै इयो र' आं जानाय नायनो नै मानो इदि खोमोन थायो आं जानो बायोलै खोमोन थाबा संख्रि होना जा बाङाय मानसि जानो जा नोंसोर संख्रि लगायनानै माबानांगौब्रा मा होनो बाराद्राय जाबाय थां संख्रि लगायनानै सावो नामा सोरबा स' गाइस दायो जोङो हाबानिफ्राय मोनफैबाय आरोना आं हाबानि ब्लगखौ बारा मोजां खालामनाय जायासै मानो होननानै बुङोब्ला बिराद मानसि जादों जोंहा आदानि माने लास्ट हाबामोन नालाय जोंहा निला बे आदायानो उन्दैसिन ओमफ्राय बेनिफ्राय हाबा गैला बेनि थाखायनो बिराद मानसि जादों सिंगारबो फैदों आं नोंथांमोननो दिन्थिनोनो हायासै रिमाल सिंगार उत्तम सिंगार ओमफ्राय आरो सोरबा सोमखोर सिंगार आरो सोरबा दंबावोमोन गाइस ओमफ्राय आं देखायनोनो हाजोबासै ओमफ्राय न'आव मोनफैनानै नै दायो अमा बेदर सावनानै जानो नागिरदों आं टेस्ट खालामनानै नायनोसै जोंहा जेबो मैगं गैया दिनै थास' बिथ्रि ना गोरान ओमफ्राय अमा एवनाय सावनाय नै जोंनिया अमा सावनाया जानो लुगैथारबाय ओमफ्राय नै थास' बिथरायदो ना गोरानदो फाननायाबो हाबासोना जोंनि बानायनायदो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye बेदर सावनाया जि गोथावमोन